दैमारिया दिनै पावाराव फैनांगौखाय प्रमद बर'खौ रायगासिनो दङ प्रमद बर'खौ रायबानो बिथाङा पावाराव फैगोन होनना सानदों पावाराव फैबाथाय कन्ट्रेक्टरि खालामनानै थाखा मोननैसो खामायनो हागोन होननानै सानदों बेजों जोंनि मा होनो इखो बर' हारिया जेबो लाब जानाय नङा बिक्रम दैमारि होननाय मानसिनो मिथिहोनांगोन होननानै आं साना मानोना बड'लेण्ड सोमावसारनायाव एनडिपि बिएलटि एबसु एबा रायजो राजानि गेजेराव आंबो 30 बोसोरनि बारा जाबाय मालाबाबो बिक्रम दैमारि होननाय मानसि नुवाखै आं स' बिक्रम दैमारिया इन जेनेरेल कुइसन सोङोबा बिनि रिप्लाइखौ होगोन नाथाय बिथाङा जुदि नारसिननानै जोंखौ सोङोबा जे हिसाब होनांगोन होननानै आङो बिथांनो हिसाब होनाय नङा आरो हिसाब होनांगोन होननानैबो साना बिपिएफ सरकार फैनायनि सिगाङाव 2003 आव एकर्ड जादोंमोन बिथाङा निश्चय मिथिगौ 2003 निफ्राय बोसोरबा लायोबा 2008 बे बोसोरबायाव बिथांमोना मा खामानि मावदोंमोन आरो 2020 निफ्राय 2025 सिम जों मा खामानि मावदों बिनि हिसाबखौ आं साननैसो उनाव होनो थांगासिनो दङ अब्लानियानो स्पष्ट जागोन जे बिथांमोननि इमप्लिमेन्टेशना बेसे जादोंमोन जोंनिया बेसे जाखो बे कुनु टाइमनि बाथ्रा थाया बेयो मावफुंजागोन किन्तु किसुमान जिनिसा टाइम टेकिं आरो टाइम टेकिंआ बेयो नोंनि आंनि सार्थ नङा दिनै गहपुरसिम गामि सोनाय बेयो सानसेनो बेखौ सोजोबना होनो हाया मानोना सोरबा लुबैनाय सोरबा लुबैयै थागोन दा बेखौ सावरायनायनि गेजेरजों जानांगोन गहपुराव मोनसे समाव दाङाबाजि जानानै 500 सुबुङा जिउ गोमाबाय जोंनि बर' आगोमा बर' फिसाफ्रा दिनै जों माबा मोनसे खामानि मावनो थांनानै माबा मोनसे थासारि जानायखौ जों मालाबाबो लुबैया दा नंखायनो गासिबो जिनिसखौ बिक्रम दैमारिनि बायदि जानाय नङा हारिनि मानसिफोरा माबायदिबा लाब जागोन बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बर'नि माहारि आफादफ्रा माबायदि सानदों सानसुमैफ्रा माबायदि सानदों बेबायदिसो थांगोन दा नंखायनो बिक्रम दैमारिया दिनै पावाराव फैनांगौखाय प्रमद बर'खौ रायगासिनो दङ प्रमद बर'खौ रायबानो बिथाङा पावाराव फैगोन होनना सानदों पावाराव फैबाथाय कन्ट्रेक्टरि खालामनानै थाखा मोननैसो खामायनो हागोन होननानै सानदों बेजों जोंनि मा होनो इखो बर' हारिया जेबो लाब जानाय नङा जोङो नुबोदों मेगन सिगाङावनो गोथां थै जोंनि बिदा फंबायफोरनि थैनाय दा जोंखौ बिथांमोना दालालि होनदों बेफारि होनदों गोबां बाथ्रा बुंनो हायो राजखान्थि सार्थ नाथाय हारिनि थाखाय जोङो 30 इयार्स मोनफ्रोमबो समाव मोनफ्रोम मुहूर्त मोनसे बिन्दो मोनसे खोथाखौ जोङो सिरियासलि नायबोदों आरो बिनि थाखायनो दिनै जों हमथाबनानै दङ जों बिथांमोननि बायदि हावायाव बिरग्रा मानसि नङा दिनै बेवहाय नुगोन गाबोन बेवहाय नुगोन बिथांमोननि बायदि जों हावायाव बिरग्रा मानसि नङा खुगा मेथाइया बेयो जाबाय फक कालचार बा फक टेल बेवहाय गोजाम जोंनि जि थासारिफोर एबा हारिनि जि डिस्टिंक्टिभ मोनसे कालचार जोंहा जायखौ बुङो मारायजों गोरोबै दा बेवहाय खुगा मेथाइ खनग्राया आरो खुगा मेथाइखौ जायफोर भिडिअ बानायदों बिथांमोना खुगा मेथाइ होननाय लोगो फक होननाय लोगो लोगोनो बेबायदि माखासे जिनिसफोरखौनो दिन्थिखागोन दा बेखौ लानानै आं बारा कन्ट्रोभार्सि जानांगोन होननानै साना खालि जेब्ला बबेबा मोनसे जिनिसखौ खनगोन एबा बबेबा मोनसे जिनिसखौ भिडिअ बानायगोन बेवहाय बेखौल' नायनांगौ जों माबा मोनसे बुंनो थांनायाव जाहाथे समाजाव माबा मोनसे नेगेटिभ इम्पेक्ट गोग्लैया आरो आदारवाइज फल्क कालचाराथ' बिदिनोखा सिगांनि जोंनि रायजो जानाय समनि बाथ्राफोरखौ बुङोबा जोंनि माखासे खोथा बाथ्राफोरा जंखायलायनानै मेथाइ खननाय मानाय जोंनि हारिमुआव सिगांनिफ्राय सोलिबोदों दा पार्टिकुलारलि बबेखौ लानानै कन्ट्रोभार्सि आं मिथिया आदारवाइज फक कालचारा जोंनि अरायसम जोंनि हारिनि जि मोनसे गुबै जि थासारि बेखौ दिन्थिबोदों दा बेखौ जोङो प्रिजार्भ खालामनानै लाखिनांगोन बेखौ आङो दुखु मोनो जाहाथे जोंनि जायफ्रा भिडिअ बानायो फिल्म बानायो एलबाम बानायो बिथांमोना जाहाथे नोजोर होयो जे जोंनि हारिया मोनसे स्ट्रिक्ट कालचार आरो कास्टमनि गेजेरजों फैनाय हारि दा मार्केटिं खालामनायनि नामाव कमार्शियेल खालामनायनि नामाव जाहाथे नांनायनिख्रुइ बांसिन लिमिट बारनानै खालामा बेखौ आं खावलायो गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय एचएस थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि एचएस थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं
आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4-year Undergraduate-नि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUG-नि आर्ट्सनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकल साइन्स, एडुकेशन, इक'नमिक्स, हिस्टरि आरो ससिय'लजि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो BComनि थाखाय फाइनेन्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं, मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास, स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरि फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसन्नो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।